दिनै बिथांमोननि बासा गैया नेबाबो लामा नायै नायै मेगनासो रुहायलांबाय होननाय मेथाइयासो जासिगोन दा बिसोरनि थाखाय। बेनिफ्राय जोंहा बिथिं थालि थफ्ला बाजै फिसानि नै बिथाङा थांसिगोन। बिनि बाय बाय। गुड मर्निं लोगोफोर, दायो जोंनिया बिबोनांफोरा थांनो रेडि जाबाय। नै बिथां बाजै फिसाया थांसिगोन। बे लाल साहजोंनो बिथिंगालाय जोंहा बिराद मेगन मोदै एकदम गरमदो बिथाङा उन्दुवाखै। मा बुङो मामि बिथाङा बिराद गोलोमो आरोना दानिफ्रायनो बिदिबो बोरै जानांगौ माथो नामा। बेनिफ्राय जोंहा बिथिं थालि थफ्ला बाजै फिसानि नै बिथाङा थांसिगोन। बिनिफ्राय बैथिंबो थालि थफ्ला बिथांमोना दिनै जोंखौ गारनानै थांसिगोन। थ' बिथाङासो माला थाङो दायो बिथांमोना रेडि जाबाय। थालि थफ्ला बिदिं पत्र जेबो नङा दे, बिथाङा दायोसो थांगोन। आसरित बाथ्रा, गारि मोनाखै बेहा। जा गिदिर गिदिर बेगफोरा अबाव लागोन अबाव मागोन। आरो मेचिनबो लांबावगोनसो नै। बापारे इखिनियानोल' हा आदजोननिया इसोरनिया दोङो नोंसोरना सयजन। न' नुहैसिगोन बिथांमोना लास मा खालि जाथ'सिगोन। Nale daun deh. Nang. Tangaबो रोगाना होबाय, जोंना लोगो थांगोननि। Deh, aja deh. Deh, kayak. Honor deh. Ayo bek, kenapa Bye bye. Malah bye deh. Go Purnia. Deh. Bye bye. थ' गुड मर्निं लोगोफोर, दिनै नोंथांमोनखौ बरायबावबाय लोगोफोर। जोंहानाव हस्टेलाव थाफैनाय गथ'फ्रा दिनै लास्ट माने थांजोब्बाय आरोना। थ' दिनै माने थांजोब्बाय माने थांसिगोन आरोना। थ' दिनै लास्ट बिथांमोनानो सानैल' थालांदो अना खानानै एकदम। मामिया बिदाय होदो बिसोरखौ, ओमफ्राय बिसोरना टब्लाफोरा बेनो
ओमफ्राय बे गिदिरा मोनसेल' बे मोनसेबाव ना थ' दिनै माने आं बिसोरखौ गणेश मन्दिरसिम दोनना फैनि आंहा टाउनाव खामानि दंखायो नालाय थ' आंनि गारि बोराया बिदिनो अखा आरो सान्दुं सैनांबाय थादों आरो ना थ' दिनै बोथोरा जोबोर गाज्रि मा जागोन मोनथिला टप्लाखौ रोगागोन दे सिन्था खालामनाङा आयु अखाया हाबायनो माथो थ' थांनायनि बिथांमोना बिब'खौ नम' नम' खालामदों आरो ना आंखौ नम' नम' खालामलायनाङाहाय नाङाहाय र' दे ओके जाफुंथो Kok? Ini. Nani ka company. थ' दायो लोगोफोर आङो बिसोर सानैखौ माने बिबोनांफोरखौ बास स्टेन्डसिम दोनना फैनि आरो ना नै गणेश मन्दिरसिम ओमफ्राय नोंसिना माबायाव ओंखारोमोनलाय गेरुवाबारि थ' बिसोरखौ गेरुवाबारिसिम बासजों दैथायहरनोसै आरो ना गुन गुनखौ मोना नायनोसै बेनिफ्राय जानला मोनला बासावबो थिखोना हरथारनोसै औ नै बास स्टेन्डसिम सफैबाय बेनिफ्राय गारियानो गैथ'वा फैगासिनोसो नै बिबोनांफोरा नेगासिनो जोंहा गारि सिङाव थ' नेनोसै दसे सम माला फैयो नायनोसै आरो ना दिनै बिथांमोननि बासा गैया नेबाबो लामा नायै नायै मेगनासो रुहायलांबाय होननाय मेथाइयासो जासिगोन दा बिसोरनि थाखाय ना फिरफिलाजों थांनो थ' लोगोफोर माखासे 8-9 जनानो थांबाय आगैमोना ओमफ्राय एसे इमोसनेल जाबाय मानो होनबा फोरमायनो हाया आरो ना फिलिंसखौ ओरैबायदि बोरैबा नाङो आंगो बिनानावफोरखौ अबेबा गोजानाव थांगोन बायदि मोनखायो आरो ना दायो सानैसो आगै दंबोयो बिसोर दाहाय थांगोन साब्रैया ओमफ्राय आगै साब्रैया प्रेक्टिसनि थाखाय आरो सानब्रै थालांबावनो होनदों बिसोर थासिगोन दिनैनि फिलिंसखौ आं माने जेबो फोरमायखानो हाया आरो लोगोफोर थ' गासिबो न'सिम मोजाङै मोनहैथोंसै आरो न'आव थांनानै गावबा गाव खामानियाव साक्सेस जानो हाफुंथोंसै आरोना बेनो जोंनिफ्राय बोर सारस्रिहरनाय जाबाय